खुलुमबाय गासैखौबो आंनि ब्लगाव दिनै बिराद मोजां जोंनि सानजारि नोगोरनि भिउफोरा नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थादो थ'दो बोहैनो नागिरदों जोङो जोंनि कलेजाव माबा दसे सान्दुं दुंनायानो बे अखासो हाजोब्बाय सेम ड्रेस नै जोंना नै बोहैनो नागिरदों जोङो जोंनि कलेजाव एसाइनमेन्ट हैनो थ' नोंथांमोनाबो जोंनि ब्लगखौ ससे नायलांबाय थादों आरोना बे रेलगारिया बारा दिन जाथ'वाखै नालाय बारा मानसिफोरा मिथिया खोमा एखौनोथ' एसे खालि जादों मोजां नांदों दिनैसो फार्स्ट बे रेलगारियाव गाखोदों आंनि लोगोजों आंजों थ' मोजां नांदों आरो जोंनि बे जिं जा मोजां नांखायो एकदम बेयो जोंनि सिमेन्ट दालां आरोना दा दैलां नालाय दैया एसे गंग्ला जादों नङाबा दैया जा साफा नुखायो बे ससेया जाहैबाय जोंनि डिमु बिराद मोजां आरोना सिङावथ' आरो मोजांबाव आरो नैबे जाहैबाय जोंनि आरसि फोथार स्टेशन बिराद मोजां नाङो आरोना दंफां फिसानो मोजां नाङो आरो एकदमबारे आरो ओरैजाय जाहैबाय ओंखारग्रा ओमफ्राय ओइजों थांसिगोन जों सानैया बे ट्रेनाव माने दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदो आरो बे माने जोंनि जनानिफ्राय तिनसुकिया थांग्रा ट्रेन ओमफ्राय जों फार्स्ट टाइम गाखोदो नों बोरै नांदों बे ट्रेनखौ मोजाङानो मोनदों एसे इयो माने जनानिफ्राय थांग्रा ट्रेननि गैयै एसे साफासिन मोनदों साफा ओरै हमलायलायग्रा दङ गुबुन मा जायगायाबो बादाम जाना लेखा खालामना दोननो हायो माने एसे साफासिन क्लिन बारा मानसिबो गैया जा मोजां नांदों आरो खालिनो दा फैनायाव जों बेखौ मोना फैनायाव बेलेग ट्रेन मोनगोन थ' बेखौबो ससे लागोन भिडिअ बिराद मानसि जागोन बे टाइमाव दा थांबाय थादों बोथोरानो जाखाया नायलाय दसेनो अखा हालायबाय जों फैबा साइडआवसो दंफैदोंमोनलाय जोंना सिमेन्टआ बे मानसि गोजानै रङै लांदां बोथोरानो दसेयावनो सोलायबाय माने बुंनो नाङा सिला बोथोराव हादों जोंनियाव सान्दुं दुंदोंमोन नै बेयो सिला फोथार स्टेसन जों दा माने बै आंनि होनो गोनां बुस्थुखौ होनानै फैबाय दा आंनि फना माने टेम्पार गावफ्राजोब्बाय आं दा टेम्पार लगायनोसै ओमफ्राय गुमैनोबो लांफानांगौनो गुमैना मा फन होनदोंमोनलाय रियेलमि मा होनदोंमोनलाय 10 Pro Plus नामा मिथिया मा होनदोंमोन गुमैनोबो लांफानि जों स्टेसन मोनफैफिनबाय जों न'आव थांनोसै दा जोंना फैफिनबाय जोंना खामानिया जोब्बाय थ' दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबसक्राइब खालामना दोननो हागोन आरो जोंनि स्टेसनखौ बोरै नुखो नोंथांमोना आंनो कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय बाय बाय